Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो बयबो मोजां दङ। दा लोगोफोर नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन CMYPP मा फेल'शिपआ मा एबा लोगोसे पस्टआ बेसेबां दङ आरो लोगोसे माबादि नोंथांमोना बेयाव साख्रि मावनो हागोन कन्ट्रेक्ट जब हिसाबै बेनो जाबाय नोंथांमोननि 2 एबा 3 इयार्स। दा गोबाव खालामा लोगोफोर बे आपडेटखौ बबेयाव होदों जों नायगोन। बेनिफ्राय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना ला। दा गोबां साख्रि ओंखारगासिनो दङ आरो ओंखारबावगोन जेरै एपिडिसिएल फरेस्ट एडुकेशन APSC थ' फैगासिनो डिसेम्बरावनो अनलाइन जासिगोन आरो नोंथांमोननि आनजादा एप्रिलनि सिगां जागोन। दा जोङो स्टेट गभर्नमेन्टनि पर्टेलाव फैग्रोबाय। दा बेयावनो जों डिटेल्सखौ मोनबाय थायो जबनि बागै आरो जेब्ला ओंखारगोन अब्ला बेयावनो नटिफिकेसन मोनगोन जेरै आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआबो बेयावनो ओंखारदोंमोन। बेनिफ्राय स्किल टेस्टआ जासिगोन 21 निफ्राय आरो बेयाव पास जानाय लोगो लोगो गाव गाबागाव नोंथांमोना साख्रि मोनसिगोन गुबुन गुबुन डिपार्टमेन्ट्सआव आरो गासै पस्टआ दंबावो 30,000 70,000आ बे एडिआरजों थांबाय आरो 30,000 पस्ट दंबावो जेराव नोंथांमोना बयबो 8 पासनिफ्राय डिग्री पासफोरा एप्लाइखौ खालामनो हाथारसिगोन दा बावैनो। बेनिफ्राय जोंहा फैबाय दायो CMYPP मा एबा फेल'शिपआ मा बेनि सायाव आपडेट लाबोदों आरो बे केबिनेटआव पास जाखाबाय। नोंथांमोना नायदो नै बे जाबाय एंगेजिं यां प्रफेशनेल पस्ट ओंखारगोन। बे जाबाय नोंथांमोननि 35 डिस्ट्रिक्टआव गासैबो डिस्ट्रिक्टआवनो थागोन। बेनो जाबाय मोनसे डिस्ट्रिक्टआव सानै सानै। दा गासै डिस्ट्रिक्टआव सानै सानै थायोब्ला अब्ला 7 पस्टआ ओंखारगोन वाइफि एबा यां प्रफेशनेल आरो बे प्रग्रामनि नामा जाहैबाय लोगोफोर बे जबनि नामा जाहैबाय बेनो जाबाय चिफ मिनिस्टार यां प्रफेशनेल प्रग्राम। स' बेयाव नोंथांमोना मोनगोन। दा बेयाव प्रजेक्टखौ साइन खालामदों IIM बेंगलर आरो लोगोसे आसाम गभर्नमेन्टजों लोगो नांनानै खालामनाय जादों बे प्रग्रामखौ कन्डाक्ट खालामनो साक्सेस खालामनो आरो बे स्किमनि नामा जाबाय एबा प्रजेक्टनि नामा जाहैबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबाय CMYPP होनना बुंदों आरो जेरै बिटिआर फेल'शिप बायदि सेम एखेयानो बियो। देन बिनिफ्राय गोबां साख्रि बेयाव ओंखारगोन नोंथांमोना चान्सखौ मोनगोन। दाथ' ओंखारखाबाय 35 डिस्ट्रिक्टआव सानै सानै करि अब्ला 70 जागोन। देन बिनिफ्राय खामानियाथ' मिथिखाबाय इडुकेसन लेभेलाव हेल्थआव आरो वमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट बे मोनथाम सेक्टराव जागोन। देन बिनिफ्राय 2 इयार्स जागोन आरो बारायलांबाय थाखायो। स' बिनिफ्राय ब्लक लेभेलावबो ओंखारखायो। नोंथांमोना ब्लक लेभेलाव ओंखारोब्ला फ्रेश केन्डिडेटआ एप्लाइ खालामनो मोननायनि चान्सखौ मोनगोन। देन बिनिफ्राय बे वाइपि पस्टआव एसे बारा क्वालिफिकेसन बिनो हागौ बा बिखायो मानोना बे मोनसे गिदिर पस्ट हिसाबै। स' बिनिफ्राय बैसोआ टेनसन दाला नोंथांमोना 18 इयार्सनिफ्राय हागोन आप टु नोंथांमोना हाइ लेभेलसिम हागोन। आरो जेब्ला अफिसियेल नटिफिकेसन ओंखारगोन एप्लाइ प्रसेस ओंखारगोन जों आपडेटखौ लाना फैगोन। दा गोबाङानो बेफोरबायदि प्रजेक्टनि जबावहाय मिथिया एक्सुवेलि थ' बेखायनो नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय जाहाथे एप्लाइ जायो अब्ला नोंथांमोना आपडेटखौ लाबोनो हानाय बायदि। दा गोबां कुइसन एराइज जायो बेनो जाबाय सेलारि बेसेबां। दा सेलारिया जोबोद बुरजा जागोन बेनिया 50,000नि बारा जानायनि चान्सआ दङ जेरै बिटिआर फेल'शिपआव हमना ला डिस्ट्रिक्ट लेभेलाव 65,000 मोनदों थिग बेबायदिनो बेबो सेम जागोन मानोना बे जाबाय स्टेट गभर्नमेन्टनिनो। स' बेयाव नोंथांमोना हमना ला 50,000नि बारा मोनखागोन आरो लोगोसे ब्लक लेभेलावबो नोंथांमोना मोजां सेलारि मोननाय जागोन आरो लोगोसे बे खामानिया जाबाय डेभेलपमेन्टनि खामानि हमना ला नोंथांमोना चाइल्ड एन्ड वमेन डेभेलपमेन्टनि देन बेनिफ्राय इडुकेसन आरो लोगोसे हेल्थ सेक्टराव नोंथांमोना खामानिखौ मावनो मोनगोन। दा जायखिजाया डिलेया जेब्ला अनलाइन एप्लाइ जागोन आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन। जायखिजाया जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला नोंथांमोना बेफोरबायदि जब्सनि आपडेटखौ थाब थाब मोनो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव।